दिनैनि सायाव मा बुंनो सानो नोंथाङा? बेथ' बिराद गाज्रि खोथा जोङो ससियेल मिडियायाव दिनै बयनिबो आखायाव मबाइल दं हिसाबै बयबो सोरबा इन्स्टाग्रामाव सोरबा इउटुबाव सोरबा फेसबुकाव रिल्स होनाय नुयो बिथांमोनहा जेबो माने बेहाय होथाव जायो ना होथाव जाया दिन्थिजायो ना दिन्थिजाया माने जानाय लोंनाय गावनि गाननाय जोमनाय गासैबो जिनिस मावनाय दांनाय जाय जिनिसखौ इलिगेल होननानै मोनथियो जाय जिनिसखौ समाज बेरेखा होननानै मोनथियो जाय जिनिसखौ हामा होननानै मोनथियो बेखौबो जोंनि आइजोफोरा माने डलार खामायनाय फैसा खामायनाय बेखौ साननानै बिथांमोनहा दिनै आनलेट जालांदों होननानै बा लामा राहा गोमादों होननानै जों बुंनांगोन आरो दा बेहाय जोङो जोंनि आइजो माहारिफ्रा माने बेखौ साननो नाङा जे जोंनि समाजाव जोंना माखासे आफादफोर दं जेनेबा दुलाराय बर' फरायसा आफादानो जा बर' थुनलाइ आफादानो जा बर' समाजानो जा बा गुबुन आबोबानो जा बोजोबानो जा बर' बिमा गौथुमानो जा आफादफोर दं हिसाबै आफादाल' खामानिखौ मावनांगौ होननानै बेखौ सानालासिनो न'खराव थानाय साफ्रोमबो बिमायानो जा बिनानावानो जा बिब'आनो जा बिमानैयानो जा जायखिजाया न'खरनि नङाब्लाबो गामिनि न' खाथिनि जोंहा बयबो बुजालायनानै बा होननो हानाय बा बुजायनानै दोननो हानाय बेखौ जों खामानिखौ जों मावनांगौ जों गुबुननि सायाव लामा नायनानै माने सोरखौबा टेग खालामनानै नै दुलाराय बर' फरायसा आफाद नोंसोर थानायाव बे मा खामानिया मानो जादों नै बर' बिमा गौथुम नोंसोर थानायाव बे खामानिया मानो जादों नै आबोब नोंसोरो उन्दुनानै दं ना मा दं नोंसोरथ' खामानिखौ बेखौ मावनांगौमोन दा माखासे जिनिसखौ माने सोरबा नुसनाखैबो जानो हागौ खिन्थु गामिनि मानसिया नुसनबाय जानो हागौ जाय मानसिया बे रिल्सखौ नुदों बे मानसिया नुसनबाय सिनायबायबो जानो हागौ खिन्थु माखासे आफादफोरनाव बे सौहैनो खिबा जानो बेयो मास मोनसेबो लानो हागौ मास मोननैबो लानो हागौ बा बे समाव बिराद माने प्रब्लेमा इसुआ बिराद गिदिर जाहैबाय जानो हागौ बिनिखायनो आंथ' बेखौ सानो जे जोंनि बर' माहारियाव बा जोंनि माने हारियाव जेसेबां मानसि दं हौवायानो जा हिनजावानो जा जों बयबो सेल्फलेसलि आरो ना गावनिखौल' सानालासिनो बे होनोब्ला माबा आंखौसो गाज्रि बुंफिनगोनदां बे बिदि होनोब्ला आंखौसो नोंनि फिसायानो बिदि आंखौ मानो बुंनो फैदों नों गावनि खामानिखौ माव आंखौ हेंथा होनो नाङा आंहा मोन्थाय दं बिदिल' सानालासिनो नोंनि मोनसे एक्टिभिटिजों नोंनि मोनसे समाजाव माने रिल्स बानायनानै दिहुननायजों गुबुनफ्रा नुनानै जे गाज्रि मावनो थुलुंगा होगासिनो दङ बेखौ बिथांमोनहाबो साननांगोन जे आंसो मोसादों आंसो जौ लोंदों आंसो माने गाज्रि ड्रेस गानदों आंसो गाज्रि खोथा बुंदों बिदि आंनि खोथा आंल' सानदोंब्ला नोंथांमोनहा माने ससियेल मिडियायाव होनो नाङा आरो ना जुदि नोंथाङा गावनिखौल' सानदोंब्ला होनो नाङा मानोना नोङो भिउसजों नोंनि सासे सानै मानसिया सेयार खालामै जाय नायनाङै मानसि जाय खोनानाङै मानसि बे मानसिया खोनानानै थुलुंगा मोननानै सोलोंलांनो खाबुखौ मोनलांनाय जालाङो आरो जाहाथे बेबायदि लामाखौ होआ बिनि थाखाय नोंथांमोनहा माने जोंनि न' खाथि खालानि मानसिफ्राबो न'खरनि मानसिफ्राबो बादा होनांगौ साननो नाङा जे माने आंखौ बुङोब्ला आंखौसो गाज्रि होनगोन आंखौ बुङोब्ला आंजोंसो नांलायगोन बिदि सानालासिनो जोङो हारि हिसाबै सान जोंनि फंबाय बिनानावमोनखौ सान मानोना जों गिदिरफ्राथ' जों गिदिर बुजिखाबायानो जेनेबा बे जिनिसा हामा बे जिनिसखौ नाङा खिन्थु उन्दैफोरखौ सोर बुजायनो ओंखायनो गिदिरफ्रा जाहाथे बेखौ सानलायनानै गामि बा गामि समाजानो आइजो बा आइजो समाजानो जोङो बेबायदि माने जिनिसफोरखौ जोङो समाधान खालामनायखौ जों लुगैयो आरो दिनै आङो बयनिसिमबो गिबियावनो मुलुगनां आइजो साननि गाहाम हामलायनाय जासिहरो जोंनि आइजो माहारियाबो माने बर' माहारियाबो माने मुलुगाव गुबुन गुबुन जौगानाय हादरफोरनि बायदि जौगानो हाथों जोङो फारफ्रोमबो बिथिङाव समाज दानायाव न'खरजों लोगोसे रांखान्थि जौगानायाव राजखान्थियाव हेल्थ सेक्टराव गासिबो सेक्टराव माने जोंनि आइजोफ्रा गाव गावनि मोनथायखौ मोननानै गुबुनखौबो लाफानानै जौगालांनो हादों आं बेखौ मिजिंथिबाय दिनै बर' बिमा गौथुम बे गौथुमा दिनै तामुलपुराव गाहाय जा हाबाफारि बेखौ लादों दा जोङो दिनै क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादजों लोगोसे क'क्राझार जिल्ला बर' बिमा गौथुमनि बानजायनायाव दिनै नैबे देबोरगावआव सा क'क्राझार दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि मावख'आव दिनै बे हाबाफारिखौ लानाय जादों बे हाबाफारियाव जोङो दिनै फुङाव माने दुलाराय बर' फरायसा आफादनिनो माबाया बर' बिमा गौथुमा बेनिनो मोनसे बाहागो आरो बे बर' बिमा गौथुमखौ 2024 मायथाइनि 7 मार्चआव दानाय जादों बियो दा 2 बोसोर मैयाजों गायसनथाइ सान फालिदों दा बियो मोनसे फुल प्लेजेड जानाय मोनसे गौथुम नङा बेखौ माने गोबां दासो संबिधाननि फारसे सानगासिनो दङ अब्लाबो माने जोङो दानानै होबाय जेब्ला दानायनिफ्राय जोङो गिदिर इन्डिपेन्डेन्टलि खामानि मावनो हाथ'वाखैब्लाबो माखासे रेलिफोरखौ जों सिगाङाव लाबोनो हादों दा बेनि गेजेरजों दिनैनि हाबाफारि होननानै बुङोब्ला जोङो सिगाङाव फिरफिला बिरहोनायनि उनाव माने जोङो बड'लेण्ड सोमावसारनायाव गिबि मुंख्लं
आइजो माने मुंख्लं हेलेना बसुमतारी आरो मुंख्लं गायदे बसुमतारी बिथांमोननि मुसुखायाव जोङो गिबियावनो बिबार बावदों। बेनि उनाव जा तामुलपुराव जालाय माने बर' बिमा गौथुमनि जाय गाहाय हाबाफारि बे हाबाफारियाव मोनसे सावरायमेल लानाय जादों। बे सावरायमेलाव माने बर' आइजोफोरा माने माबोरैहाय बिफाव लानानै समाजखौ जौगाहोलांनांगौ बेखौ लानानै दा जोङो नैबेहाय क'क्राझार जिल्ला हिसाबै क'क्राझार जिल्लायाव माने जोङो ओरैनो जास्ट उदां सावरायमेल हिसाबै जों लादों। बे सावरायमेलाव जोङो दुलाराय बर' फरायसा आफादनिनो आगयनिनो बिबानगिरि हिसाबै जोङो बेहाय बर' बिमा गौथुमाव माने आंजों लोगोसे सासे लिंथुमगिरि जाय बर' बिमा गौथुमाव दङ प्रिस्किला बसुमतारी बे बाहागो लादों। बेजों लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय सासे सुबुं फोनांजाब नेहाथारि दङ। बेजों लोगोसे क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बिबानगिरि बिथांमोन दङ। बेजों लोगोसे गुबुन गुबुन जिल्लानि सिङाव थानाय दख'राफोरनि माखासे आइजोफोरखौ लानानै बेजों लोगोसे कलेजनि आरो माने इउनिभारसिटिनि फरायसाफोर माखासे दङ। बेफोरखौ लानानै जोङो मुलुगनां आइजो सानखौ जिहेतु दुलाराय बर' फरायसा आफादावबो आरो माने बर' बिमा गौथुमाबो आगयनि सिगां बोसोरफ्राव खालामखादों नालाय जोङो जयैनो बे हाबाफारिखौ लानाय जादों। दा बे हाबाफारिनि गेजेरजों जे बेखौनो सावरायदों जों माने बर' बिमा गौथुम हिसाबै बा जोङो बर' आइजो हिसाबै जोङो माने राजखान्थि बिथिङाव गासैबो आइजोफ्रा माने थांजोबाखैबाबो माने जोङो राजखान्थि बिथिङाव माबायाव थायालासिनो आफादफ्राव थायालासिनो जोङो मोनसे बर' बिमा गौथुम दानानै जोङो जोंनि बर' आइजोफोरनि माबा मोनसे बिसोरनि गाज्रि माबा जायोब्ला बा बिसोरखौ प्रटेक्ट होनांगौ जायोबा रैखा खालामनांगौ जायोब्ला जौगाहोनांगौ जायोब्ला बा बिनि सायाव इनाय जायोब्ला जों जेनेबा राजखान्थि आफादाव थानानै जोङो सोरबा राजखान्थिगिरिखौ जोङो बुंनो हानाया जोंनि थाखाय बियो सम्भब नङा। जोङो राजखान्थि आफादाव थायोबा जोङो बे राजखान्थि आफादनि माने दैदेनगिरिखौ आसि थुनाया जोंनि थाखाय मालाबा जोङो बे खामानिखौ मावनांगौबो जानो हागौ। ओंखायनो जोङो राजखान्थि आफादाव गैयै आफाद हिसाबै जोङो बर'आव गैला हिसाबै जोङो बर' बिमा गौथुमखौ माने सम आरो थासारिखौ नायनानै दानाय जादोंमोन। आरो बिदियैनो जोङो माने बर' बिमा गौथुमा माने